अमाखौ जयै जयै जाहोनो नागिरनाया माथो दाबो सिखारा सानानो 12ता 1ता जालायनोसै हरावबो हराव 12ता 1तासिम लोंना फैयो सिख्लाफोरनो रिसा सोना हरनाय मेथाइ जाहोनाय बिनि अनगायै मा रोंबावो नोंलाय अलसिया आरो सानावबो 12ता 1ता गाहामसिम उन्दुनानै थाबाय थानानै बिमा हाजिरा मावनायखौ बियन लोगोफोरजों आबदा मारिनानै जाहैबाय थायो बियो जालायबाय बे सिख्ला ससे बुरै ससे बिमाजों सामफ्रामबो बखिजानो थोयो सानसेबो सानसेखौनो उन्दुनो मोनला बेंगालरावसो थांनोसै आङो अब्ला सान्थि जासिगोन थां नों बादि अलसियाया न'आवनो जिगाब दोंसेबो सनै खालामा आरो बेंगालराव थांनोनो थां नों बादि अलसियाया नों थांबासो आंहा सान्थि जासिगोन आरो बै अमा आदारा होना दोन आं बेंकआव एसे फैसा बख'नानै लायनो जारलालै माथो गुन्दैयाबो एसेल' आंखौसो लायनो थिनसिगोनलाय बे एबाराव अलसिया होनो गुन्दै लायनायावबा आंखौ नांगौ जायो अमायाबा बोरै दंलै जायखिया ओरै नागिरहैनोसैलां बबेथिं गाबदों अमायालाय ए ओइ नै र' थांगौ खौखौबो माथो उथायनानै लाजोब्बाय नोंलाय आजा आयै माजों लगायबानांगौब्रा आखाइजों गनजों लगायनांसिगोन र' आजा र' ए माथो सनासैलाय हेलौ मा खालामदों बहा दङ नै आं न'आवनो अमा आदार होगासिनो जेखि खामानि मावा मानो दोनथ'नानै आंखौ गोख्रै लोगो हमनो फै बे फाग्ला सेराव आफानि हा खाथियाव हाब माथो हाखु दाखु र' नै थांगासिनो अमा आदार होनानै नोंजों बिराद गिदिर खोथा रायलायनांगौ दं आंहा दे थांगौ दे दे माब्बार फै बै सायाव नेनोसै आं आंजों आया माथो लंपेन्ट जुथा गाननो बावलायबायलै गुन्दैसो दंबावो जागोनलै बे बिदिबाबो जायो नुवाखैबो आंलाय सान्दुं गोसायाव जारलालै बोरै थाइखो बिलाय मानसियालाय दं बिलाय ओइ दे बेयावसो बोरै थाङो लामाया दे बेखिनि लामाखौनो दासिमबो सफैया सना नोङो हप सना दिनै मा गोरा बोरो
नोंनि आंखौ एबाराव बे बोसोरावनो हाबा लानो होननाया माथो गावनि न'आवनो खेबसेबो लांनो हाफेरा नोंलाय आलासि जानोनो बोसोरथाम गोजौ जालायलांबाय नोंनि आंखौ न'आव लांनो होननाया आरो आंखौ गोदो गोसो जेननाय समाव मोजां बुंनाया बोरो नोंनि आंनो दख'ना आइफन स्कुटि बायना हरनो होननाया माथो आंनो रिसार्ज खनसेबो सोना हरफेराखै आंसो उल्था सोना हरनांगौ आं बिदि होनदोंमोन दा सना सनाथ'ना गैया बेयाव आंजों जोबाय बेराया मोनदों दासो जागोनालै बिदिया अलसिया साला मिथियाखै सानदों ना आंखौ मिथियाखै सानदों नोंनि आखलखौ गासिखौबो मिथिजोब्बाय आङो साला बिमा हाजिरा मावनायखौ खावै जौ लोंहैबाय थायोनो नोङो साला बेनोसै आंखौ थगायनानै हाबा खालामनो नागिरलायबावदोंमोन मोनदों बे था मोनदों नांगौ खेबनाय होबाय जोबाय मा जालाबायखो सना नोंनो सोर बिदि एरलाबायना हरखो आं बिदि नंथारा आरो टाइमाबो बारा जायाखै जानला मोनला नङा बेयाव आं नोंखौसो बुंदों सना आरो आंखौ बेबायदि दाहा खालामबाय थानाङा दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला आरो आंनि मेगन नोजोराव दाफैसो नोङो दिनैनिफ्राय नोंजों आंजों ब्रेकआप दाबो बे मबाइल आं हरनायसो अलसिया साला दिनैलाय मा जोजानाय होबाय जानायल'ब्रा आंलाय सना दा था आंखौ गारनानै मबाइला हर सना र' थाथ' आरो आङो ओंखारखाबोदोंसो नोङो मा जालाबायखो सना थाथ' सना मबाइला हर न' बे 500 फैसाखौ लाना थां आरो नोंहा दिनैनिफ्राय आंजों जेबो कन्टेक्ट गैला बाय बे 500 फैसाजों लोंखावैगोन आङो हाब आसल सिनबाखौ लानानै फैसा मोनदों नामा माथो 500 गथाथार औ मोनदों नांगौ नामा नोंनो औ हरदो एसे ना जायो नामा फैसाखौनो एसे लोंहैनोसै अबाव थां फैदों बाव थां बेयाव आंखौ उल्थां फाल्थां दा बुंखा जोंखादों फान्थाया होद अलसिया मानसिजों बारा जादो थांसैलां आया साला आंखौ जेबो दा दं खुनुरुखुम 4 घन्टा लाइनाव नेयै मोनबोसाबबाय सिङासो जाथारलामोन आंना आयौ गथ'आ सुबैबाय मोनबोदों फैसाया मोनबोदों बे अलसिया फिनासो दंबावो सोर बिमा खर'बा बेनो जौ हरलाबाय थायो बिफाजोलै फिसा बिफायाबो दहाय फुङावनो थांनायानो दाबो सफैयाखैनो बबावबा थैना दंहैयो ओइ आंनि माबाखौ मा होनदों नोंलाय आं बेखौ ओरैनो लोङाखै दिक्खारजोंसो लोंदां दिक्खारजों दिनै आंनि गोसोनि आंखौ गारनानै थांबाय आरो आंनि मरखौबो लानानै थांबावबायसो बेखायनोसो आं बेखौ दिक्खारजों लोंदों जायखि गारजायाबो हामथारदोंसो नों बादि जौ मदारु अलसिया सानथि जिरायफैनो लुबैबाय मेंनानै बेखौबो जिराय मोना होमबा आं दुखु जानोबो मोनला नुबाय रायजोफोर आं बादि अलसिया जाबा माबादि साजा मोनो बिमाजोंबो रायजा गार्लफ्रेन्डजोंबो गारनानै थांजा बेनिखायनो नोंसोरबो रायजोफोर अलसिया दाजा खामानि माव आं उन्दुनोसो जालालै आं जाला